दिनै बे गोथार सान, दिनै 5 जुन, बुहुमनि मोनसे आबहावा सान फालिनाय। बेबो फालिथायखौ जोङो बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जा दिनैहाय बिफां गायनाय जे हाबाफारिमोन, बेखौ जों फोजोब्बायानो। आरो बेवहाय मानगोनां जोंनि लखिमपुरनि लकसभानि एमपि बिथां प्रमद बर'आबो सफैदों आरो जोंनि गासै बिकेडब्लिउएसिनि चेयारमेन हमनानै डेपुटि चेयारमेन आरो डेपुटि चिफ जोंनि बिकेडब्लिउएसिनि गासै आरो इएम बिथांमोन फ्राय बाहागो लाफैजोबदों, सफैजोबदों। बे हाबाफारियाव सफैनायनि थाखाय बिथांमोननो thanks होग्रोबाय आङो। दा गुबैयै जोङो बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ जोंनियाव सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव गाहाय मावखुलि हिसाबै जोङो जिहेथुके बावहाय सरकारजों रायलायनानै रैखा खालामनाय जाहैबाय। ओंखायनो बे मावनांगौ खामानिफ्राथ' गोबाङानो थाबाय। दा दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो अफिसखौ लानायाथ' जों थांनाय माने 2 मासावनो लादों, 2 मासावनो जों बेवहाय लादों। ओमफ्राय माखासे जोंनि बे अफिसियेल स्ट्राकचारफ्रा थिग नङैखाय दाबो जोङो हाजोबाखै। आरो बे गभर्नमेन्टनि मोनसे बिल्डिंसो नालाय, बेखौ जों टेम्परारि हिसाबै बाहायथ'गोन। ओमफ्राय हा मोननांगौ दं, जोंहा हा नागिरनांगौ दं। बेनि उनावहाय हेड कवार्टार लुनांगौनि खामानि थाबाय, गुवाहाटियावबो साब अफिस दङ, बेनि थाखायबो हा नागिरनांगौ थाबाय आरो न' लुनांगौ थाबाय। बेफोर गासैबो हाबाफारि आरो जोंनि काउन्सिलखौ मोजाङै माने सालामलायलांनो थाखाय, सालायनो थाखाय जोंनो जि अफिसियेल स्टाफफोर नांगौ, बे अफिसियेल स्टाफफ्रा जोंहा दा गैजोबथ'वा। प्रिन्सिपाल सेक्रेटारिया एपइन्टमेन्ट जाबायबाबो जइन जानो हायाखै। अनिल चन्द्र देउरि बिथाङा कभिडआव दाख्लै गोलैदोंमोन, बे जे कर'ना भाइरास बे बेरामावहाय। दा बिथाङा मोजां जाबाय, खिन्थु देहा दाबो लोरबां, ओंखायनो फैनो हायाखै दिनै प्रग्रामावबो। दा जेखि जाया जोङो नाजालांनि, जोंनि जि अफिसियेल नांगौ स्ट्राकचारफोर बा जोंनि स्टाफ नांगौ, बे प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जइन जाखांनायनि उनाव बेफोर गासैबो थिग जाजोबगोन। आरो बाजेटआ जिहेथुके माबायावसो फैगोन, जुलाइआवसो जाहैसिगोन नालाय, थाखा फैसाबो दा जोंहा गैथ'वा। अब्लाबो जों मैया डिपार्टमेन्टखौ रानबाय। जोंनि बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जेबा 34 डिपार्टमेन्ट दं जोंहा, बे 34 डिपार्टमेन्टसखौ जोङो गासै 14 साननि गेजेराव मैया राननाय जाहैबाय। दा गावबा गाव इएमफ्रा, डिपार्टमेन्टनि जाय बाहागो मोनदों इएम बिथांमोना मा मा खामानि मावनांगौ, बेखौ गावबा गाव साननाय थाखायो। दा सानहोहोलांनांसिगौ। आरो जोंनि जि मावनो गोनां खामानि, बेथ' धुब्रिनिफ्राय माने संकसनिफ्राय होनसै सदियासिम, तिनसुकिया, दा बेसिम खामानि मावनायनि जि मोनसे मेन्टेलि प्रिपेयार्ड जानांगौआ आरो माने फिजिकेलि बेवहाय थांनांगोन, रायजो राजाजों मोगा मोगि जाहैनांगोन, सावरायहैनांगोन, माखौ मावनो, माखौ मावा मावनाङा। गुबैयैहाय बर'नि फेमिलि, न'खर आरो बर' गामि, बेनि मोजांनि थाखायनो जोंना खामानि मावगोन नालाय। गासै 22 गं डिस्ट्रिक्ट थाबाय जोंना बर' कछारी अट'नमास काउन्सिलनि सिङावहाय, हाइलाकान्दि कासारनि बेबो थाबावबाय। दा बे हिसाबै जोंनि मावनांगौआ बिराद चेलेन्जिं, बिराद चेलेन्जिं बेयो। बेनि गेजेराव जोङो मावनानै आवगायलांनांगोन। आरो दाबि खालामबाय, दाबि खालामबोबाय, थांनाय बोथोराव बर'फ्रा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायावनो जोङो आलादा रायजो नागिरनायनि गेजेरजों बिदि दिनैनि नैबे स्टेजसिम सफैदों। बिथांनि बिहोमानि दारैनो बुंनो थाङोबा जोङो बेखौ मोनफैदों होनोबा बांद्राय बुंनाय जानाय नङा। बड'फानि जि मोनसे जोंनो लामा होलांनाय बा लामा दिन्थिलांनाय, बेखौनो जोङो नोजोर होनानै बा बेजों थाबायनानै दिनै बे स्टेजसिम जों सफैनो हादों होनोबा बांद्राय बुंनाय जानाय नङा। ओंखायनो जोंनि मावनो लानायफ्रा बर' हारिनि थाखाय, बर'खौ मास्टार रेस दानायनि जि मोनसे प्लेनिं, बेनिनो मोनसे पार्ट। बे पार्टखौ, बे बाहागोखौ जोङो मावफुंथारनांगोन। बे दिनैनि आबहावा सानाव जे बिफां गायबाय, बिनि गेजेरजों नोंथाङा रायजो राजाफोरखौ मा खावलायनो सानो जे जोंनि आबहावाखौ माबायदि संरैखा खालामनो थाखाय थियारि जानांगोन, बेयाव मा बुंनो सानो? बेयो गोबां सिरियास बाथ्रा। बेखौबो रायलायनांगौआ दङ, उनावहाय जोङो बेखौ सम बोथोर लानानै रायलायलांनांगोन। ओरैनो आथिखालनि थासारियाव आरो बर' मानसिफोरनि जिउ जानाय, जिउ खांनायनि जि मोनसे थासारि, बे बिथिंखौ नायनानै आरो द्राय आसामनि, द्राय सुबुं हारिनि, द्राय बुहुमनि जि मोनसे थासारि, दिनैहाय बिफांनि फारसे, नेचार्स, मिथिंगानि फारसे जोंनि नोजोरा मोजां नंला होनोबा बांद्राय बुंनाय जानाय नङा। माने जों अननो रोंला, जोङो माने अन्थाइ बिखा जाबाय होनोबा बांद्राय बुंनाय जानाय नङा नोंथां। माने मिथिंगाखौ जोङो फोजोबस्रांना लानो नागिरबाय, हाग्रा बंग्राफोरखौ जों फोजोबस्रांना लानो नागिरबाय, जायनि जाहोनाव दिनैहाय बुहुमाव। मोनसे ग्लबेल वार्मिंनि जि मोनसे थासारियाव जों भुगिनांनो गोनां जादों। इमबेलेन्स जादों बोथोरफ्रा, सम बायदि अखा हालिया, सम बायदि जोङो नांगौ रोखोम जोंनि आबादनि थाखाय जि मोनसे दैफोरखौ मोननांगौ, ओंखायनो जों मोननो नागिरला। बेफोर माने खैफोदजों बा जेंना जेंसिजों मोगा मोगि जानांबाय आबादारिफ्राबो। दा ओंखायनो आं बुंनो नागिरनाया बर' कछारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्राय रायजो राजाफोरखौ, बुहुमनि सुबुंफोरखौ बेखौनो मेसेज होनो आं लुबैगोन जे बिफां गायनांगौ आरो थाखानाय बिफांफोरखौ जोङो जोथोन लानांगौ। आरो जोङो आं बुंगोन, फैगासिनो थानाय समफ्राव जोङो जायगा मोनोबा, जेरावनो मोनो, जायगा मोनोबा बिफां गायनायनि हाबाफारिखौ लानांगौ आरो जोङो जोंनि मिथिंगाखौ बासायना लाखिनांगोन। नङाबा गोरों गोराफ्रा बुंदों, जोंनि मिथिंगाखौ जोङो फोजोबस्रांनानै लानानै थांनायनि थाखायनो बुहुमनि सुबुं सोदोमस्रियानो मोनसे समाव जोबस्रांहैगोन होननानैबो गोरों गोराफ्रा बुंदों। दा बे बाथ्राफ्रा बेनि सैथोखौबो जों नुनो नागिरगासिनोबो दङ आथिखालावहाय। ओंखायनो जों सांग्रां जानांसिगोन बयबो आरो जों बयबो बुजिनांगोन जे मिथिंगा गैयाब्ला जोंहा मा जानो थांदों, जोंनि जिउ खांनायाव मा जानो नागिरदों, बोथोर बा माबाफ्रा बुब्लिफ्रा बोरैहाय इमबेलेन्स जानो नागिरदों, बुहुमा दिनै ग्लबेल वार्मिंआव बोरै भुगिनो नागिरदों। बे जिनिसफोरखौ जोङो सम बोथोर लानानै आरोबाव रायलायबावनांगोन। रायजोफोरखौ जोङो एवारनेस खालामनांगोन आरो बिफां गायहोनो गोसो जाहोनो हानाय जानांगोन आरोखि। बे समाव जोबथा। ओरैनो बे सोंनायनि फिननायाव आङो बेखौ बुंगोन, गुबैयै आङो मोनसे समावहाय थांनाय 1986निफ्रायनो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे हाबाफारि, बेफ्राव मैखोम बिबानाव गैयामोनबाबो बाहागो लाबोनाया सरासनस्रायै बाहेरायाव थानानै बाहागो लाबोनाय जादों। ओमफ्राय आङो 1987 मायथाइनिफ्राय बड'फानि जे दैदेननाय सोमावसारनाय जादोंमोन, बेनिफ्राय एसे बाहागोखौ मैखोमै लाबोनो खाबुखौ मोननाय जाबोदों। बेनि उननिफ्राय दिनैनि थासारिसिम बुंनो थाङोबा, जि समावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय, बेवहाय बाहागो लाबाय। बेनि उनावहाय बिएसि मोनसे सुक्ति जादोंमोन 1993नि 20 फेब्रुवारि जादों। बेनि उनावहाय बेजों जेबो जाला होननानै आरो बेखौ नाथ्रोदफिनदों बे सुक्तिखौ। बेनि उनाव बिएलटिखौ जोनोम होनानै 1996आव बिएलटिखौ जोनोम होदों। दा आरो बे बिएलटि, बड' लिबारेसन टाइगारनि दारैहाय जोङो माखासे बोसोरसो सोमावसारनानै 2003आवहाय मोनसे बिटिसि एकर्ड खालामनाय जादों। बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादाव मोनसे समाव आङो बाहागो लाबाय। उनावहाय बिएलटिआव फैनानैबो बाहागो लाबाय मिरु आफादाव बिबान लानानैहाय। बेनि उनावबो जोंनि बिटिसिनि बाहेरायाव, माने मोनब्रै जिल्लाखौल' लानानै बिटिसिखौबो दानाय जादोंमोनखाय 2003 मायथाइयाव क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरि आरो गोबाङानो आसामाव आरो बर' रायजो राजाफोर रायजो जानाय जिल्लाफोर थाबाय, बेखौ जोङो सोसनफानो हायाखिसै। वाइरेस जोंनाबो सनकसनिफ्राय सदियासिम बे प्रपस बड'लेण्ड एरियायावनो गोग्लैयोमोन। नाथाय बिदि होननानै जोङो सोसनफानो हायाखै। मानो हायाखै? बेनिबोथ' माखासे क्राइटेरिया थाबाय, जेराव जोंनि रायजो जानाय, बर'फोरनि रायजो जानाय ओनसोलफोर, बे ओनसोलफ्रा बर' सुबुंजोंबो खोब खोब गैया जाहैबाय। आरो जों बावहाय फरेस्ट एरियानि खोथा फैयो, रिभिनिउ भिलेजनि खोथा फैयो आरो मानसि अनजिमा थानायनि जे रोजोबथाय, बियो जाय बर' गामि एबा ट्राइबेल गामियावहाय 50%नि बारा थागोन, बेसो माने काउन्सिलाव बा बिटिसिआव बा सिक्स सेडुलाव हाबनाय, बे माखासे क्राइटेरिया थाबाय। आरो जाय गामिफ्रा 50%नि खम जायो, बेखौ सोसननो हाया, बेफोर क्राइटेरिया थाबाय। आरो मोनसेया जाहैबाय, जाय ओनसोलफ्राव जों रायजो जादों, बे ओनसोलाव दिनैहाय मिसिं अट'नमास काउन्सिलाव बिटिसिनि बाहेरायाव देउरिबो थाबाय, सन'वालबो थाबाय। दा बेफोर गुबुन गुबुन हारिफ्रा स्टेट एक्टनि आन्दारावनो फिसा फिसा अट'नमास काउन्सिल मोनखानायखाय दिनै जे बिटिएडि, बै समाव बिटिएडि, दिनै बिटिआर, बावहाय सोसननो हाला, बे रोखा जाबोखादोंमोन। जायनि जाहोनाव जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद जोनोम मोननानै जोङो सोमावसारनो गोनां जादों, बिटिसिनि बाहेरानि बर'फोरनोबो माबा मोनसे राजखान्थियारि खुंथाय नांगौ होननानै। दा बेखौ बिथा खालामनानै जों माखासे बोसोर सोमावसारबाय 2014 मायथाइनिफ्राय आरो जोङो 2020 मायथाइयाव जोंनि गोरोबथाखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि लिडआवनो होननांगोन, फ्रन्टलाइनाव थानानै बर' फरायसा आफादा सुक्तिखौ खालामनाय जादोंमोन। ओमफ्राय एनडिपिनि मोनब्रै फेक्सन आरो खौसेथि बर' सुबुं आफाद 2020नि 27 जानुवारियाव जोङो इउनाइटेडलि बा जोङो इनक्लुसिभलि बा जोङो जयैनो सुक्तिखौ, थार्ड बड' पिस एकर्डखौ खालामनाय जादोंमोन। दा बेनि पार्ट जोंनि बर' कछारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला। दा जोङो बे काउन्सिलखौ मोननाय उनावहाय दिनै मावनांगौ खामानिया गोबाङानो फैबाय। दा ओंखायनो जोंनि मावनांगौआ बे थाबाय। ओमफ्राय नोंथांनि सोंनाय जे माबायदि मोनदों बर' कछारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा हिसाबै, आं बुंगोन आं दाबो आंखौ राजखान्थिनि मानसि बायदि आं दाबो साननानै लाया बा आं आंखौ फिल खालामा आरोखि। आरो आंहा मोनसे गोसो दंमोनबा आं बाहेरायाव थानानै खामानि मावनो मोजां मोनोमोन आरोखि। ससियेल अर्गानाइजेसन बा बेनि राजखान्थिनि आफादाव थानानै, बाहेरायाव थानानै खामानि मावनो लुबैनाया आंहा रासिन दंमोन। आं गोबांनोबो बुंबोदोंमोनबो। गोबां सुबुङा जेब्ला आंजों बिनि सायाव रायलायो, आंनि जायखौ थुनलाइ मुलुगाव आं बिफा होननानै गनायो, ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म, बिथांजोंबो सानसेखालि आङो रायलायदोंमोन बागानसालियाव गावनि न'आवनो। आं पलिटिक्सआव थाङा होननानै बिनि सिगाङाव रोखा बुंनानै आं फैदोंमोन आरोखि। नाथाय दिनै थासारिया सोलायबाय। आंखौ माने कम्पेल खालामनाय बायदि आं मोनो। आं जानो होननानै आवगायाखै, खिन्थु आङो बर' कछारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव आङो जानांफैदोंसो आरोखि। दा गोजोननाया बेनो, बर'नि थाखाय जों मावनो होननानै ओंखारबोदों, बर' हारिनि थाखाय जोङो माबा मोनसे सोलायनाय बा जौगानाय लाबोनो होननानै जों खामानि मावदों, मावनो सिगांदों। दा बेखौ लानानै, लोगोफोरखौ लानानै, टिमखौ लानानै, टिम स्पिरिटखौ लानानै जों जेब्ला मावनानै हागोन, गोजोननाया फैगोन। दाथ' गोजोननायनि बाथ्रा फैथ'नाय नङा। Thank you. दिनै जिहेथु वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे, एबारनि 2021नि जिथु वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे, बेनि मट'आनो जाहैबाय रिमेनेज, रिक्रियेट, रिस्ट'र। आरो दिनै जिहेथु बुहुमाव आबहावानि थाखाय जिबादि खैफोद गोलैदों, अक्सिजेननि माबानि थाखाय, बेखौ सांग्रांथि लाबोनो थाखायनो थांनाय 1972 मायथाइयाव इउएनअ आ बेखौ गायसनजेनो। बेनि उनाव 1973 मायथाइयाव बेखौ आमेरिकायाव फार्स्ट स्टकह'माव खुंनाय जायो। 1974 मायथाइनिफ्राय बेखौ गासै बुहुमनाङैनो गासैबो हादोरा बे इनभाइरनमेन्ट डेखौ फालियो। दिनै जोंनि थाखाय खोब गोजोनथाव बाथ्रा, जिहेथु जोंनि थामोनथाखौ गोजोर खालामनो थाखाय, राजखान्थि मोन्थाय मोननो थाखाय, जोंनि सोलोंथाइखौ दावगाहोनो थाखाय, जोंनि समाज बिथिंखौ हमथाना लाखिनो थाखाय, बेराफारफ्रोमबो दावगानोब्ला मानसिनो नांगौ मोनसे गावखुंथाइ। बे गावखुंथाइखौ दिनै जों मोनबाय। बे मोननायजों लोगोसे बे सानजारि नोगोराव जों हेडक्वार्टारखौ मोननायखाय जों बिनिनो बासिन्दा हिसाबै जोबोद गोजोनदों। आरो दिनै बेखौ, बे अफिसखौ गिबि खेब सिगाङाव लाजेनदों, लाजेनबाबो दिनै गिबि जिरायफैदों बयबो आरो बेयाव दंफां गायफैदों जोङो गासैबो बेनि दैदेनगिरिफोर, बिकेडाब्लिउएसिनि chief, deputy chief, chairman, vice चेयारमेनजों लानानै बिथांमोननि एक्जिकिउटिभ गासैबो, आरो बेजों लोगोसे जोंनि गासैबो आफादारिफोरखौबो लिंहरनानै बेयाव फांसे फांसे दंफां गायनो होदों। बेनिखायनो आं बिकेडाब्लिउएसिनि जिबिलाक मावथि बिथांफोर दङ, बिथांमोनखौ आं साबायखर बावदों खौसेथि बर' सुबुं आफाद जानानै। आरो जोंबो दंफां गायफैदों। आरो बर' फरायसा आफाद होन, गासैबो आफादानो, आइजो अनसाय आफाद, एक्स बिएलटि, गासिबो जों दंफां गायफैदों सारियै। बे इनभाइरनमेन्ट डेखौ लोब्बा लाखिनानै जिहेथु जोंनि गावखुंथाइनि मोनसे माबा मोनबाय जों बेयाव, बे गावखुंथाइनि जिथु हेडक्वार्टार जोंनि जायगायावनो जाबाय, बे दंफां गायनो मोननानै आं दिनै गावखौनो गाव जोबोद खुसि मोनदों आरो गोजोननाय मोनदों।